जेबो सिनायखायालै नै मिथिबो वासु जाबाबो जानो नागिरा आरोना लोगोफोर नै गेसानो मैयासो सुबाय आरो नै साफा मैला जाफिनजोबलायबाय हालदै हुलदै गोलैलाजोबलायबाय सुफिननांसिगोनलाय ओंखायनो लाबोबाय आंना बोरियाखा थौ फिसा गैया बेखौ लांसा लाइखौहाय लाइफोरखौ गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो मर्निं टाइम नुवाखै लोगोफोर खुवायानो ओरैबायदि खुदों मा होनबावनो सनालिखौ स्कुलाव आंनो टट'आनो दिनै मोनसेबो गैया जाय लांबाय थाग्रा बेबो गैया आरोना सोलाबालायनो टट'आनो गोदाव सोरावसो जानानै दं बेना एसे ओरैबायदि टेनसन ना आंहासो ओरैबायदि प्रब्लेम जाबाय थायो मा होनबावनो बाजारबो खालामबोनांगौ बेखौ टट'जों थोनहरसै आं टट' मोनाबाथ' दोनलांनांगोन जि टट' सिना जाना मोनबा टट'आव हरफानोसै ओमफ्राय आरो बाजार थांबावनांगोन आरोना डाबल खरसा थाङो लोगोफोर बिरादनो बेखौ दोनहैदो 20 फैफिनदो 20 ओमफ्राय मार्केटनिफ्राय फैदो 50 60आनो थांखायो सानसेयाव ओरैबायदि जारला आरो जानाय हरनाय स' लोगोफोर थांबाय थानि बिदिब्ला आङो मार्केट फारसे नानिखौ स्कुलाव मा जायो नायनोसै र' बासजों सहैग्रोथोंसै खुवायानो बुंनांला आरोना दिनैथ' उइकनेस दे लोगोफोर बेखायनो दिनै पिटि ड्रेस गानहोदों आरोना नानिखौ अयथासार खुवा लोगोफोर दासान्दि 3 days 4 daysआनो जाबाय खालि खुवाल' खुयो मा होनबावनो माबायदि इसेबां गुसु जाखो दमासियावथ' बिदि गुसुआनो जायाखैमोन दमासि जोबनानैसो मानोबा बिदि फुरा गुसु जाबाय थान्दा जाबाय थौ बास थांगोन र' लोगोफोर सिना जाना दंना गैया नायनि दंबा दं गैयाबा गैया आरोना लोगोफोर दायो जोङो टट' लाबाय गंबासो टट' बारहोहरबाय आरोना थाङा गोजानद्राय दा खुनुरुखुम मोनसे मोनबोबाय थांगासिनो दङ ना लोगोफोर हाइरड मोनफैबाय दायो जेबो सिनायखायालै नै मिथिबो खुवानि थाखायनो नैयाव बाम होबाय फिसा फिसानो थांबाय थानि र' लोगोफोर थान्दा बिरादनो अभार गुसुद्राय नै सनालिया थाख्ला बुरिया गोजांदोंनो आखाइ मुजा गानबाय दासो दहाय गानबानो जायो टफिखौबो गाना खोमायाव हग्राखौसो गानोनो मालाय मा होनबावनो गोसोआ खोमायाव टफि गाननो थोनो आङो टफिखौ गानानो मालाय खोमायाव होग्राजोंनो गुदुं जायोनो मा होनबावनो ओमफ्राय आखाइयाव गानग्रा मुजाखौबो गानाखैमोन बेगाव सोनानै लादोंमोन गुसु मोनदों होननायखाय बरनना गानबानो जायो होनना बरनना होबाय आङो गाननोनो नागिरा दा खुलांबावगोनसो खुसिबावगोनसो बिएड कलेज मोनफैबाय नै थान्दा एग्जाम दं खोमा दिनै कलेजाव माबा ओरैजाय बांसिनसो मोनलायलांबाय आं खुवाखौनो ओरैजाय खुवायानो अभारद्रायसो दा औ मासे गुसु थान्दा स्कुल मोनफैबाय नै लोगोफोर स्कुलसिम फैथारनांबाय आं उपाय गैया नानिखौ स्कुलाव दोननानै फैबाय दायो आं बाजारावसो थांफिनगासिनो दं लोगोफोर आङो बाजाराव थांगासिनो दङ दायो मैगंफोर लाहैग्रोनोसै ओमफ्राय दाहाय खेबसे लोगो मोनसिगोन दे लोगोफोर आं भिडिअ बानायबाय थाला ओरैबायदि गुसु बाजार मोनफैबाय आं नै दायो लोगोफोर मैगं लानि एसे थौ फिसा गैया बेखौ लांसा लाइखौहाय लाइ फुलकबि लांना फुलकबि लाइ लांना
लाबोबाय आं नै लोगोफोर मैगंखौ बरननांगौसो सिङाव दंजोबो टमेट' गोरलै लाबोदों आं बाथोन जानो थाखाय नैयाव फाथैदों बेखौ सुनांगौ दखाननि मोननैसो मालखौ आङो दखानावनो गारबोबाय लाबोफायासै दा नङाबा न'आव लाबोबा लांफैनो दिगदार जागोन ना ओमफ्राय रेक्सनसो दाबो देसिलायनोसै आङो माबा मोनसे लाबोनो साननाया बावबोबाय आरोना पनिरबो जानो बाबायनो बोराय बेखायनो लाबोसै आङो फुलकबि लाबोबाय टमेट' आरि मटर बेखौनो लाब्रा खालामनानै होनोसै आरोना सोराव दावदै देसिलायगोन ना अल बेदर ओमफ्राय नै मटर होनानै बान्दा कफि फुलकबि एसे होजोबगोन थालिर दाउखा दंमोन मोनलायलायबाय जा मोजां बेखौ होफानोसै आङो आलु दरनैसो होगोन ओमफ्राय लाब्रा खालामगोन आरोना टमेट'खौ थाइनैसो होबा होबाय होआबा होआसै आङो ओमफ्राय नैबे लाइखौ एवजाला आं गाबोनसो एवजानोसै फ्रिजआव सोनानै दोनसिगोन संना लागोन लोगोफोर लाब्रा खालामनोसै ओमफ्राय फुलकबिखौ एसे एवना होगोन आं बोरायनो लाब्राखौबा जागोन ना जाया गेरेन्थि गैया दालि दंखायो एसे दायो आङो जल्दि संनानै लाग्रोसै दखानबो खुलिहैनांगौ दायो टाइमाबो बिराद जाबाय आरोना लोगोफोर 9:30 जालायलायबाय बिदिनो आंना खुलि 11थासो जाहैखासिगोन बेखौ मिथिखाबाय आरोना आङो लोगोफोर सानफ्रामबो बिदिनो उफाय गैया आं बेखायनो बेलासियाव मार्केट खालामनानै दोननो सानो बोरायनि थाखायनो खालामनायानो जाया मर्निं खालामहैदो दा खालामहैसै होननानैहाय टाइमखौनो होनोनो हाया दखानाव थानो थिनबाबो थाया आरोना लोगोफोर मा होनबावनो स' लोगोफोर नायनोसै मा जायो बिदिनोसै आरोना बिदिनो सोलिगासिनो दङ दा लाइफआ माथो होनबावनो स' मावनानै लागोन र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय नै लोगोफोर फुलकबि भाजा एवबाय आङो बोरायनि थाखाय बोराया लाब्रा जागोन जाया गेरेन्थि गैयाना उफाय गैया माथो खालामनो जेबो जाया नालाय मैगंफोरखौनो बासिजोबो भाजा फुजाबाबो जानो नागिरा आरोना लोगोफोर नायदो गेसानो मैयासो सुबाय आरो नै साफा मैला जाफिनजोबलायबाय हालदै गोलैलाजोबलायबाय सुफिननांसिगोनलाय ओंखायनो लाब्राया आंना बोरियाखा आं हालदैखौ बांद्राय बरहा होनानै जानो सुखुवालै जासिगोन आंनि आइडियायाव बेनो आलु मटर अल बेदर बान्दा कफि ओमफ्राय बिनबो होदों आङो बिन थाइबासो हानानै होदों आरोना बरिया टेस्टिल'खा नै लाब्रा भाजा मोनजाया नालाय जेबो माथो खालामनो उफाय गैया निरामिस नालाय गैया नालाय लोगोफोर जेबो बेखौनो एवलाबायनानै जानोसै आरोना दालियाबो मुसुर दालि मोनजाया मुग दालिजों बुट दालिजों लागायनानै संनाय स' बे मोनबाथाय आङो खेबसेनो जानानैसो थांखागोनलै टाइमा बेसेबां लेट जायो जाथोंसै उफाय गैला माथो खालामनो आरो बांद्रायबा टाइमा अभारद्राय जाबा नानिखौबो खेबसेनो लायनानैसो दखान खुलिफैगोन आङो नायनोसै दा मा जायो स' लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' आङो संनानै खावनानै लागोन सिबो गांनैसो दंमोन बाल्थिङाव सोमनाय सुनो टाइम हास्लाबला बुंनो हाला आङो ओमफ्राय बोरायाबो दिनै सोलाबगोन ना सोलाबाथाय ओरैनोथ' मैया दाख्लैफोर फ्रि दंमोन दिनै माबा खामानि दं नामाथाय मिथिया आङो नायनोसै र' लोगोफोर मा जायो दा स' लोगोफोर आङो नानिखौ दहायनो लानानै फैनानै दखान खुलिफैखांबाय ओमफ्राय नानिया ओंखाम जाखांबाय नानिखौ लाना फैनानैसो आं दखानखौ खुलिनो मोनखादों दे लोगोफोर टाइमानो दखानाव फैनायजों नानिखौ लायनाय टाइम जाबायमोन 11:13 जाफैखाबायमोन ना बेनि थाखायनो आङो आब'नि स्कुटिखौ लानानै फैबाय बेनिफ्रायसो दखान खुलिफैनो हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नानिया ओंखाम जाखांबायबो दायो आं माल आरिखौ बरनजोबखांबायना आङोथ' जाबोखादों न'आव दायो जाथ'ला आरोना आङो ओमफ्राय आं दसे उनाव लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर गगाया बारा जादों आंना एकदमबारे गन्थं थाब मोनजोबदों दा लोगो मोनफिनगोन र' खाथियाव आरो माबाबो गान बानायगासिनो दङ मोनाबाय लोगोफोर ओरैबायदि गगा मोननाया बारा जाबाय दा आंना साननिफ्राय दा बेलासिनानै बारा जाजोब्बाय आरोना खर' साजोब्बाय दखानखौ थाब बन्द' खालामसै आं दसेनो आधा घन्टासो थानानै बन्द' खालामसिगोन आरोना लोगोफोर दानिखौ दसे लेखा फरायहोदों आङो एकदम खर' सानानैनो भिडिअ खनसेबो बानायासै आं सानावबो ओरैनो थाबाय लोमजानोसो ओंखारबाय गगा मोनबाथाय बिदिनो जायो आङो एकदम सैज्य हाया जायो मानोबा गगा मोननाय आरो उदै सानाय बे मोननैया मानोबा अभार जायो ओरैनोबाथ' लोमजालाबायाना आङो गगाजोंनो एकदम देग्लाय गगाखौनो अभार मोनद्रायबाय आं नङाबाथ' बोसोराव खेनसेखौनो गगा मोननो नागिरामोन आं लोगोफोर स' दा एसे थाब बन्द' खालामनानै थांनोसै आरो दा ओंख्रि दं दहाय साननि संला आङो जेबोनो देहा मोजां मोनाखै दा लोगोफोर बेनि थाखायनो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर ओरैबायदि सानाय बिदि खाफाला साजोबखाबाय आरो अभार जाखाबाय